प्रेस मीट खालायनानै होनाय नरम मारिंखा प्रेस मीट खालायना होनाय रिंमान हिंगांखाय जोंनि बोसोरां 6 तारिख जुन 2023 जोंनि फाउंडेशन डे ताम हिंगांखाय जोंनि TWF आजायमानि साल आबन पालायनानै बागै आदिनि प्रग्राम मुलुग सावैनो दिनै जों प्रेस मीट खालायनानै थाङो आरो मानजाखा जोंनि अक्राखौ जोंनि एडवाइजर नि चेयरपर्सन बरम गोनां जो पवित्र भक्ति जमातिया ताई और वर्किंग प्रेसिडेंट बरम गोनां जो मणिहार देव बर्मा ताई तंगायंगो जोंनि वाइस प्रेसिडेंट बिनामाला देव बर्मा सेक्रेटारि दिना रानी देव बर्मा यांगो तंगो जोंनि वाइस चेयरपर्सन जोंनि काजल देव बर्मा रुपिनी तंगो यांगो जोंनि सेक्रेटारि शर्मिला देव बर्मा ताई जोंनि बरम गोनां जों जतन तंगायो जोंनि सेंट्रल कमिटी कखायावबोनो जोंनि फाउंडेशन डेनि रोखसावै जों प्रेस मीट खालामगावबो जोंनि 44 टा ब्लक कमिटी दङ डिस्ट्रिक्ट पलिटिकल डिस्ट्रिक्ट दङ जोंनि 12 टा डिस्ट्रिक्ट दङ बरं थानी कबं मुंनारगो जोंनि TWF नि थानी कबं मुंनारगो जोंनि फाउंडेशन डे पालायनायनि बागै जतननो कबं मुंनारगो जों अमा हाइख्लायगा सेंट्रल कमिटी फाउंडेशन डे पालायनायनि बागै नाय अमा हाइख्लायगा फाउंडेशन डे पालायनायनि लगी लगी जों अमा हाइकासा प्रोग्राम नारखा जत जोंनि 13 जन MLA जोंनि विधानसभा पास जानाय रंनो बरम रिनानि बागै बरमनो फेलिसिटेशन रिनानि बागै जों आदिनाव प्रोग्राम नारखा जेहेतु 13 जन MLA नो फेलिसिटेशन रिनानि थांतानि जोंनि ब्लक नि 5 जनाके फाइनानि बागै बरमनो कबं नारगो ताई और डिस्ट्रिक्ट नि 5 जना हंका टोटल 10 जना खाये जोंनि अ फेलिसिटेशन डे जोंनि फाउंडेशन डे ताई फेलिसिटेशन प्रोग्राम और वो बरमनो मानजांनि बागै कबगो जोंनि TWF जोंनि 12 टा डिस्ट्रिक्ट ताई जोंनि 44 टा ब्लक दंमोनि बरमनो जतनो कबं मुंनारगो नरक 5 जना ब्लक नि 5 जनाके फायदि डिस्ट्रिक्ट नि 5 जनाके फायदि हिने कबं मुंनारगो ताई कैसा कबं मुंनारमाखाय जोंनि TWF आसायमानि सालनो नरक जतनो ब्लक वाइस पालायलायदि ब्लक वाइस नरक अमहाय हमद दमखानि पालाय जोंनि TWF आसायमानि सालनो नरक जतनो ब्लक वाइस पालायलायदि ब्लक वाइस नरक अमहाय हमद दमखानि पालायदि फ्लैग टिसालायदि सिगांनो हायनो फ्लैग टिसालायदि ताई प्रोग्राम रक नारगलायदि ताई नरक हॉस्पिटलावगो माने खनै बागनानि फल फकला बागनाखा बागै मानो सापाय खायनागा खायमानो सिगांनो हायकेनो नरक प्रोग्राम नारगै नरक जानजानि जा बमा हायके जानजानि ब्लग जा बमा हायके पालायनानि मुजों नरक अमा हायके पालायदि हिनाय ताई कबं मुंनारगो नरक जतनो जोंनि TWF आजायमानि सालनो नरक पालालाय जादि कबं मुंनारगो ताई 10 जना खाय ब्लक ताई डिस्ट्रिक्ट टोटल 10 जना फायदि हिनाय अबो कबं मुंनारगो हामबाय सारा त्रिपुरा न हिनमान खाता सेंट्रल कमिटी खायनानि थाङै दंगो ओंके फियाबा सेंट्रल कमिटी फानो जेहेतु 13 जना कटाल MLA नो फेलिसिटेशन रिनानि थां तंगामब्ला अंका आबनि बागै ब्लक निबो 5 जना मानजाक सिटुन डिस्ट्रिक्ट निबो 5 जना मानजाक सिटुन अमा हायके जों टारगेट ना हालायके अमा हायके बरनो कबं मुंनारगो मीडियानि बिसिंते ताई जों फुनबायबो साहरनाय ब्लक खायना हंका जानजानि ब्लग जतनो बाक्सा हंका फुनबाय फुनेर माध्यमे जोंनो साहरै दंखा बाहायके खायनानि हिनि सिंगै दंखा बाक्सा कनो साहरका ब्लक वाइस खलायलायदि ब्लक वाइस बखलायमानो और शुद्ध 5 जना प्रतिनिधि सपयनानै आबसिमि ब्लक नि अमहनि साहरलायका ब्लक खलायनाय जानजानि ब्लग अमहायके फाउंडेशन डे पालालायनाय जिनि फाउंडेशन डे तो संगया अब बुबाग्रा न संगनाय बुबाग्रा तो तंगला चिनी बुबाग्रा जे समय तंगनाय आपरो चिनी जदि TWF नि अच्छा तमने नाबो सम्मेलन मासानाय सम्मेलन रगो समा हायके खलायजागो अब तो फाउंडेशन डे ताइसे फेलिसिटेशन नारक जा अजागा कोनो कमिटी रिसाबल खलायजागिया कोनो कमिटी रिसाबल खलायगलाक गांकाय जागा गांकाय चिनाबो खुमुलुंगो जोंनारक लाखिया खुमुलुं नय हलो
जों टाइम हिंके 11टा टाइम नारक लाइखा 11टा टाइमाव जत चिनी डेलीगेट्स चिनी ब्लॉक नि डिस्ट्रिक्ट नि फाइनाय रंग कबं नारगो 11टा टाइमाव नरक जतन सकयदि ताई सेंट्रल कमिटी न कबं नारगो जों फाइनाय 6 जुन चिनी बिसिक नैका माने TWF आसायमानि जों संसामानि बिसिक नैका माने आबनि ओ बिसिक नै कामानि सालनो जों फाउंडेशन दे हने जों बालायलायना खांतो ओ जागाव ताय कैसा खुजा ताय कलायो चिनी TWF खायनाय सारा त्रिपुरा राज्यनि 44टा ब्लक ताय 12टा डिस्ट्रिक्ट नि जत्त बुकुक जोंनो आं खा काहामया पाना मुसुंगो ताम हमाले बिसिं नैयासे जों बुथाय थायनि मानखा ओ बुथाय तामो ओंखाय चिनी TWF रबेलाखिनि कपाल काहाम जों बिसिं नै कामानि यागुलसे जों विधान सभाव खरंनि MLA जों रहरि मानखा आबनि बागै बेलाय खाय चिनी TWF बुकुं जोंनो आं हामबाय मारि आबनि बागै जों फाइनाय 6 तारिख जुन चिनी बिसिं नै कामानि चिनी TWF आसायमानि सा ओ साललो जों चिनी अरब खुमुलुं नय ऑडिटोरियम हॉल नको चिनी फाउंडेशन दे सेंट्रल लिबाबे पालायजाकना ओ पालायजाकनिवो जों ब्लॉक निबो खरकबा खलायै प्रतिनिधि डिस्ट्रिक्ट निबो खरकबा खलायै प्रतिनिधि फाइनानि बागै जों चिनी जत्त 44टा ब्लॉक नि बुकुक जों ताय 12टा ब्लॉक डिस्ट्रिक्ट नि बुकुक जोंनो जों दिनै मीडिया नि बिसिंथैखाय चिनी कयमु ओंखाय जों आरो ताय कैसा प्रोग्राम जों चिनी लेवै थांगा हायपाना जरा करिनि बागै जों चिनी 13 जना MLA बरफनो बाहायनो जों आदिनो बरम याफालायना ओंखाय ओ बरम याफातमानि पान्दाबाय चिनी फाउंडेशन दे पान्दा आबो एकलगे मिसिनाय आबनि बागै चिनी ओ पान्दावो चिनी 13 जना MLA तो तंनाय न आबनि यागोलो जों जारा चिनी सिनियर लीडर दंगो और चिनी CM থেকে আরম্ভ করে EM MDC যতন তংনাय ओ पान्दावो ताय जत्तन न आं हायै मोजां रिनानि बागै आं कबगो चिनी पार्टीनि प्रेसिडेंट तो तंनाय न ओंखाय चिनी ओ पान्दा बाक्सा हिनि मानो 5 जन आसे फाइनाय जों रखायपर थांनाय हिनि मानो ब्लक कमिटिओ तो गोबां मा बरफ दं डिस्ट्रिक्ट कमिटिओ गोबां चिनी बकुक जों दं बरफ अरब फाइमे हके बं बखाबा दं थके फियाबा जों फाउंडेशन दे जों जानजानि ब्लकबो पालाय मानो जानजानि आमचायो चिनी पार्टी ऑफिस दं आरो बानाति सावै जों आरो नायथक जों प्रोग्राम खायमानो नरक न जों आबो अदारिबो नरक मान खांकाय जानजानि ब्लक कमिटिओ बखलायलायदि फाउंडेशन दे पालायलायदि फियाबा नरक सेंट्रल कमिटी रक जों नरक खरकबा रिंमानि आजकाबो नरक मा फायनाय बाद बाकी रक नरक जे जानजानि चुक्ति खालायै नरक ब्लक नरक पालायलाय मानो ओंखाय आबनि बागैनो नरक बेलायखानो अजरावो जों विशेष खाय चिनी TWF रक चिनी खरंनै TWF नि ताकलाय जों विधान सभाव MLA नाम रहन मा बागै जों बरकनो हामबाया फाननानै ताय जों प्रत्येक जागाव प्रत्येक डिस्ट्रिक्ट याखबा ब्लक कमिटी रक चिनी बरम गनां जो खरंनै MLA नबो नरक जागाव तलांगै बरम रि मांखा याखबा बिनि क्वार्टर फम फायै डिस्ट्रिक्ट वाइज ब्लक वाइज बरम रि मानखाय बेलायखानो जाव आककना आं कयना मसुनो बखरक जाचिनि MLA या बखरक जाचिनि TWF निबो प्रेसिडेंट माने बागै ताय खरक जा बाहायना बो ठीक न MLA खाताबो आबनि सिगां बबो ब्लक नि खरक प्रेसिडेंट चिनि नन्दिताबो चिनि बखुक सपनाबो बर खरक नैनो न बरम या फाननानि बेलायखाना नांगो आबनि बागैनो जों खुब खातम खाजा चिनि बखा स्रांजा TWF रक बिसिंनिया खरक नै MLA नाम मानो हुगाय ताय बिसिबावो खाय जों खरक बुसुबो MDC खरक बुसुबो MLA नाम मानो आबो बेलायखानो चिनि बिसिंगो खातम थमानिको आं आशा खायो चिनि बुकुब जों बेलायखानो सामुं तांक्रा माने बागैनो जों अबहाय बुथाय मानखाना हनै आबनि बागै जत्त बुकुब जोंनो हायना हाय 6 तारिख जुन
abono moito khlai जों नायथक kai chini foundation deno palai na bagi koyo hamra